आच्छा लोगोफोर, जों दिनै सावरायगोन माखासे खोथा। मैया जानानै थांनाय मोनसे जाथाया जोबोद दुखु फोनांदों आरोना, मानसिफोरखौ जोबोद माने सोमोनांहोदों। जाय सेंग्रा सिख्ला सानैया गावखौनो दिवलिं लागायनानै थैदोंमोन एबा फोथैनानै लादोंमोन, बेयाव जोबोद माने दुखु मोनदों आरोना गासैबो मानसिफोरानो। मानो बेफोरबायदि जानांगौ? जे थैनायानो गावनि सलुसन जानो हाया माब्लाबाबो, जेब्लायबो। बिनिखायनो जोङो बेफोरबायदि गाज्रि साननायफोरखौ जोङो माब्लाबाबो लाबोनाङा गोसोफ्राव। नोंथांमोना मोजां मोनलायदों, गोसो थोलायदों, बेफोरखौ बुंनानै लानो हायाखैबा बुंनानै ला। मा हेंथा फैदों नोंथांमोना स्रां स्रां बुंनानै लाबानो गासिबो बाथ्राफ्रा क्लियार जायो। बेफोरबायदि फोरमायालासे सिरि सिरि नोंथांमोना बेफोरबायदि जिउ फोजोबनानै लायोब्ला बेफोरो सोरनि गोरोन्थि, सोरनि मा जानायफोर गासैबो माने फैमाल जायो आरोना साननायफोरा गासिबो। बेफोरबायदि माने गावनि जिउखौ सा ससेयावनो बेफोरबायदि फोजोबना लायोब्ला, मानसिनि जिउ जोनोमाव खनसेल' जोनोम मोनो, मानसिया जेब्लायबो खनले खनले जोनोम मोना। बिनि थाखायनो बुंदों आङो, जाहाथे सेंग्रा सिख्ला एबा बोराय बुरियानो जा, जाहाथे इयुनाव बेफोरबायदि खामानि मावा, गावखौनो फोजोबनानै लाया। बेफोरबायदि खामानिनिफ्राय जेब्लायबो माने जानगाराव थानांगौ, बेखौ आङो लुबैयो। बेफोरबायदि माने जिउ फोजोबनानै लानायाव जोबोद गावखौनो आस'खान्दा खालामनानै लानाय जायो। आच्छा, नोंसोरजे बेफोरबायदि जिउ फोजोबनानै लाबाय, नोंथांमोनखौ सोर मा बुंदोंमोन? सोरबाफोर माबा बुंदोंमोन ना? न'खराव नोंसिनि गोसो थोलायनायफोरखौ, मोजां मोनलायनायफोरखौ ना हेंथा होदोंमोन? ना सोरबाफोर नोंसिनि गेजेराव हेंथा दंमोन? बेफोरखौथ' नोंसोरो बुंनानै लानो हायो, फोरमायनानै लानो हायो। मानो बेफोरबायदि गाव गावनि जिउफोरखौ बरबाद खालामनानै लानांगौ? दा बेफोरथ' माने मोजां जायासै। जिउ फोजोबना लानायानो दे गावनि मोनसे गेदेर थांखि, बे जानो हाया माब्लाबाबो। जोङो थांनानै थानांगोन, जेब्लायबो गावखौनो गाव मानसि होननानै जोङो गावखौनो सिनायनो रोंनांगोन। अब्लासो जोङो जिउआव थांनानै थानो हागोन आरो जेब्लायबो जिउआव साक्सेस जानो हागोन आरोना। सुखु दुखुआ बयहाबो थायो, बयनावबो थायो। गासैबो मानसियानो समान जानो हाया। सोरबा धोनि, सोरबा गोरिब, सोरबा मोनलायगोन, सोरबा मोनलाया। बेफोरबायदिखौ लानानै जेबो जों माने जिंगासिनांगौ गैया, दुखु जानांगौ गैया। नाथाय माने गावनि जिउखौ जेब्लायबो जों गिदिर होननानै साननानै लानांगौ आरोना। मानो होनोब्ला दा नोंसोरो सानैजों जिउ फोजोबनानै लानानै थांबाय। दा बेयाव नोंस्रासो गोजोननाय, जेनेबा गोजोननाय मोनदोंखौनो होननांसिगोन। नोंसोर जिउ फोजोबना लानायखौनो नोंसोरो मोजां मोनबायबा, नोंसोर बेखौनो मोजां मोनबाय होननानै जों साननानै लानांसिगोन। नाथाय खिन्थु नोंसोरादि बिदि जिउ फोजोबनानै सुखआव थांबाय, नाथाय नोंनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बाय बाहागि खुरमाफोरादि बेसे गोसोआव दुखु थासिगोन आरो दुखु थालांसिगोन। नोंसोरखौ लानानै मा मिजिं दंमोन बिमा बिफाया, बेफोरखौ नोंसोर मा मिथिबावनो दा? नोंसोरखौदि उन्दैनिफ्राय बेसे खांदोंमोन, फेदेरदोंमोन, फोलावदोंमोन, गांनाय उखैनाय जाहोदोंमोन, लोंहोदोंमोन, बेफोरखौ नोंसोर दा मा बुजिबावनो? दा बिमा बिफानि गोसो गोरबोआवदि बेसे सुखुखौ हायै दाव दाव जानानै थागोन, बेखौ सोर मिथिनो? बेनिखायनो बुंदों आं, सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायग्राफोर, नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि खालामनानै दाला। जाहाथे माबाफोर हेंथा हेंसि दङब्ला फोरमायनानै ला, सुस्रांनानै ला। बेफोरबायदि माब्लाबाबो माने गाज्रि हुदाखौ माब्लाबाबो लाबोनो दासान आरोना। बेनिखायनो नोंथांमोनखौ, गासै रायजो राजाफोरखौनो आङो खावलायहरो, जाहाथे बोराय बुरैयानो जा, सेंग्रा सिख्लायानो जा, बेफोरबायदि माने गाज्रि हुदाखौ माने साननाङा आरोना। गाव गावनि जिउखौ मालाबाबो फोजोबनानै लानो दासान। माबाफोर हेंथा हेंसि जादोंब्ला, माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा,
माबाफोर मोनसे जादोंब्ला नोंथांमोना फोरमायनानै ला, सोरनोबा फोरमायनानै ला एबा न'खराव फोरमायनानै ला, बेफोरबायदि खालामनांगौ आरोना। जाहाथे बे जिउ फोजोबनायादि गावनि मोनसे जोबथा थांखि बे जानो हाया। जिउआव गोबां मावनांगौ खामानि थायो, बेनिखायनो बेफोरबायदि जिउफोरखौ फोजोबनानै लानो साननाङा आरोना। आं मोनसे खोथा बुंबावगोन, बे बोराय बुरि हाबा जाखानाय सुबुंफोरा दि मानि थाखाय बेफोरबायदि जाबाय थायो, जोंनि बर' समाजावल' बेफोरबायदिखौ मानो नुबाय थायो आरो मानो एसेबां गले गले बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो, आं जोबोद माने दुखु मोनो आरोना। मानि थाखाय बेफोरबायदि जाबाय थायो। जुदि नोंथांमोना बेफोरबायदि खारनो गोसोब्ला एबा गुबुनजों थांनो गोसोब्ला आरोबो मोजां मोननाय दंखायोब्ला, अब्ला मानोथो नोंसोरो गुबुन हौवाफोरजों मानोथो हाबा जाफैयो, मानोथो फैयो नोंसोर बेफोरबायदि खारनोब्ला? जोङो दाखालि बावैसो नुदों, सासे सिख्लाया सासे सेंग्रानाव हाबा जाफैनाया मास मोननैल' जादोंमोननो। बे मास मोननै जानायावनो बियो दा गुबुन हौवाजों खारलांबाय होननानै सन्देह खालामदों आरो जानोबो हागौ खारलांदोंबो। न'खरनि एबा हौवाया फोरमायनाय बायदिब्ला हिन्जावा मबाइल रायलायबाय थाखायोमोन होनदोंमोन। जोङो निउसावबो नुखादों, नोंथांमोनाबो नायदोंबा मिथिखागोन। नाथाय मानोथो बिदिब्ला मानोथो बे हौवाजों हाबा जाफैयामोन आरो मानोथो दा मास मोननैयानो जास्लाबै मानोथो दा खारलांफिनखो? बेफोरबायदि मानो जानांगौ? हाबाखौ मानो जायो मानसिया? हाबाखौ मानो जायो? हाबाखौ मानो जानांगौ? मानो मिथियाब्ला मानो जाफैयो, मानो फैयो? आरो बेफोरबायदि हाबा जानो गोसो गैयाब्ला मानो जानो फैयो? बेफोरखौ माने बेफोरबायदि मानसिफ्रा माब्लाबाबो हाबा जानो गोसो गैयाब्ला माने जाफैनाङा आरोना। मोजां मोननाय दंखायोबा मानोथो गुबुनजों फैयो? बेफोर मोजां मोननायजोंनो थां। बेफोरबायदि माने गुबुनखौ दा दुखु होनानै आरो बेफोरबायदि गुबुनजों थांफिनोब्ला बेसे माने दुखु गालांनाय बायदि जायो। मोजां मोनाब्लालाय मानोथो बेजोंथो जुलि जायामोन? रायजोफोर जेखियानो जाया, दाथ' गाज्रि खामानि मावग्राफ्राथ' मावबायानो थाखायो, मोजां मावग्रायाथ' मोजाङानो मावखायो। मोजां मावग्राखौथ' माब्लाबाबो मानसिफ्रा मोजाङानो मोनखाया। थेवबो सैथोआ सैथोखा आरोना। मोजाङा मोजांखा, गाज्रिया गाज्रिखा जेब्लायबो। लोगोफोर, आं आरो मा बुंबावनो, जोबोद गरमबो, बाब गरमानो थानो हाला नै। एकदम सिग्लाबजोब्बाय आं, दंफां सायावसो दं, बारबो गैया। जेखियानो जाया लोगोफोर, जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि माने जाथाया जाफ्लेबाय थायो आरोना। सानसे नङा साननै, साननैनि गेजेरावनो माने नुफ्लेबाय थायो, जाफ्लेबाय थायो। माने सोरबा गुबुन हौवाजों खारलांनाय, सोरबा हारसा हौवाजों, सोरबा बांगाल हौवाजों खारलांनाय, अनेक माने जाबाय थायो आरोना। बेफोरबायदि मानो जाबाय थायो? बेसे नायबावनो, बेसे खोनासंबावनो? माने बेफोरखौ नुयै नुयैनो माने सोलोंगासिनो माने। सोरबा गोसो गैयै मानसिफ्राबो बिदिनो माने नायदाव सोलोंदाव नुदाव एसे एनै न'खरफ्राव गेंग्रें गुंग्रें जाब्लानो माने बिदिनो खारलाङो आरो। बिदिनो मबाइल रायलायबाय, जाय मानसिया मबाइल रायलायबाय थाग्राखा, बे मानसिया माने थाबैनो गोसोफ्रा माने थाब थाब सोलायो आरोना। जाय मानसिया कन्टिनिउ माने मबाइलखौ इउस खालामबाय थाग्रा, बैफोरबायदि हिनजावफोरा माने बे खारलांगोन आरोना। माने आङो गासैबो मबाइल नायग्रा माने आं हिनजाव मानसिफोरखौनो बुङाखै, माने जायहा माने गोसोआ मोजां नंखाया, माने बैफोरबायदि हिनजावफोरखौसो आं बुंनाय जादों। गासैबो हिनजावफोरखौ जे बुंदों बे नङा। माने गासैबो माखासे हिनजावफ्रा माने मोजाङा मोजांखा आरो गाज्रिया गाज्रिखा आरोना। माने बैफोरबायदि मानसिखौसो बुंदों। नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ नायनानै जेबो माने गाज्रि मोना, बेखौसो बुंदों आरो आं ना। बेनिखायनो एसे हौवाफ्राबो एसे खेल लानांगौ। मानो होनोब्ला बिसिफोरा माबायदि मबाइलफोरखौ माबायदि रायलायो, माबायदि इउस खालामो, सोरजों रायलायो, सोरजों रायलाया, बेफोरखौ माने थाल लानानै एसे चेक खालामनांगौ आरोना। नायनांगौ, थाल लानांगौ, खेल लानांगौ। माने बे हिनजावा मा मावदों, मा मावाखै, बेफोरखौ माने एसे खेल लानांगौ। जेखियानो जाया रायजोफोर, दिनै आं भिडिअखौ एसेयावनो दोननोसै लोगोफोर। अब्ला नेक्स्ट भिडिअआव आरोबाव बेफोरबायदिनो आं
कन्टेन्ट लाबोनो नाजागोन। मानो होनोब्ला जोंहा गोबां बर' समाजाव बेफोरबायदिनो सोलिबाय थायो नालाय, बेनिखायनो आङो माने थानो हाया आरोना। कन्टेन्ट लाबोनो सानो खिन्थु लाबोनाय जाया। बेफोर माने दिनै आं लाबोनाय जाबाय आरो। लोगोफोर सोरबाफोर माबाफोर आं गोरोन्थिफोर बुंफ्लांदोंब्ला खेमा निमाहा होदो लोगोफोर। आं दिनै माने बुंफ्लांबाय आरोना, माने अब्ला एसेनोसै।